खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। सोमखोर बड'लेण्ड मावबिथांखिनि गेजेरजों बिजनी बेसरगाव जावलिया आफादा बिफां गायनाय हाबाफारि लादों। आथिखालाव साननि दुंथाया बारानिफ्राय बारा जानायखौ जों बयबो नुबोदों। जाय दुंखावनायखौ जों सुबुं माहारिया सहायनो हाया जानानै फैदों। बेनि थाखायनो दिनै बिजनी बेसरगाव जावलिया आफादा बिफां गायनाय हाबाफारि लादों। चिरां बिजनी महकुमानि सिङाव थानाय बेसरगाव जावलिया आफाद आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव सोमखोर बड'लेण्ड मावबिथांखिनि गेजेरजों दिनै बेसरगाव जावलिया आफादनि गेलेग्रा फोथाराव गासै 350 बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गायजेनगिरि आलासि महरै बिजनी दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया बाहागो लायो। लोगोसे बेसरगाव जावलिया आफादनि आफादगिरि नेहाथारि गामिनि गावबुरा गामि समाजनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहाबो बे बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिजनी दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया मा फोरमायखो फै जों आबुङै खोनासंना लानि। बेसरगाव जावलिया आफादनि बानजायनायाव सोमखोर बड'लेण्ड मावबिथांखि बे हाबाफारि बायदियै दिनै बिफां गायनाय हाबाफारिखौ बिथांमोना जागायदों। बेवहाय आंखौ गाहाय आलासि गायजेनगिरि आलासि महरै हांख्रायनायनि थाखाय बेसरगाव जावलिया आफादनिसिम साबायखर बावदों। दा जोङो बिजनी दख'रा एबसुआव बिहरनाय जादोंमोन जे बिजनीयाव रेजिस्टार क्लाब दङबा हरनांगौ। दा बेवहाय जोङो बेसरगावखौ लाफानानै गासै 5 गामिनि रेजिस्टार क्लाबफोरखौ हरनाय जादोंमोन सोमखोर बड'लेण्ड मिसननो। आरो बेबायदिनो बिथांमोननो बिफां गायनो थाखाय गासै 400 बिफांमोन। बेनि गेजेराव दा 350 बिफांखौ बिथांमोना गायगोन सोमखोर बड'लेण्ड मावबिथांखिनि गेजेरजों। बेसरगाव जावलिया आफादखौ साबायखर बावदों बे मिसनाव मदद खालामनानै बिफां गायनाय हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय। आरो बियो मोनसे मोजां थांखि। दिनैहाय बे बिफांखौ गायनानै फोथांनानै जोङो रैखा खालामनांगोन मुलुगनि दुंखावनायनिफ्राय। जों नुबाय थादों बोसोर थांदों सान थांदों जोंनियाव दुंनाया बारा जागासिनो दङ, ग्लबेल वार्मिंआ बांगासिनो दङ। दा बिनिफ्राय रैखा मोननोबा जोङो खालि दंफां गायनांगोन। दंफां गायनायनि गेजेरजों जोंनि मुलुगखौ गोजोन खालामनो हागोन। अक्सिजेना बुरजा जायोबा जोङो मोजां हां लानो हागोन, बिफांनिफ्राय जोङो मदद मोनगोन। दा बेखायनो बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो गासैबो गामि आफाद क्लाबफोरा लानांगौ। बेसरगाव जावलिया आफादा जेरै लादों। आरो बेहाय जोङो बिफां गायनायनि गेजेरजों मुलुगनि दुंखावनायनिफ्राय रैखा मोननायजों लोगोसे बेयो जोंनो गोबां खामानि होयो, गोबाङाव जोंखौ मदद खालामो। दा बेखायनो बिफां गायनायखौ बयबो मावफुंनांगौ। दिनै बिफां गायोबा बियो जोंनो गोग्गो बार होगोन, अक्सिजेनखौ होगोन, जों हां लानाय बारखौ गोग्गो खालामना होगोन, मोजां हां लानो जोंनो खाबु होगोन। लोगोसे बियो जोंनो साया होगोन, मोजां सायख्लुम होगोन, जाय सायख्लुमाव जिरायनानै जोङो गोजोन जोंनि दुंनायनिफ्राय रैखा मोननो हागोन। लोगोसे बियो जोंनो बेसेनबो होगोन। फिथाइ थायग्रा बिफां गायोबा बियो जोंनो फिथाइ जाहोगोन। लोगोसे बेसेन गोसा दंफांफोर गायोबा बियो जोंनो बेसेन होगोन। दा गोबां बिथिङाव जोंखौ मदद खालामो। बेखायनो जोङो बिफां गायनाय हाबाफारि बेखौ लानांगौ। दिनैहाय मुलुगावनो बिनि मोनसे जांख्रिखांनाय फैदों, बिफां गायनांगौनि जांख्रिखांनाय। बेवहाय दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टआबो बेजों मदद खालामनानै, मुलुगजों मदद खालामनानै ग्लबेल वार्मिंनिफ्राय रैखा मोननांगौनि थाखाय जे मिशन लादों सोमखोर बड'लेण्ड मावथांखि ग्रिन बड'लेण्ड मिशन, बेनि थाखाय गभर्नमेन्टनिसिम साबायखर बावदों। आरो दिनैहाय जायफोर क्लाबफ्रा बे मिशननि गेजेरजों बिफां गायनो खाबु मोनबाय बिथांमोना लाखि होननानै सानना लानांगोन। गभर्नमेन्टनि रेकर्डआव बिथांमोनाबो बिफां गायग्रा आफाद हिसाबै रेजिस्टार जाबाय। बेखायनो जोङो बे बिफाङा जेसेबांखि गाया मानो बेखौ जों फोथांनांगौआसो, गायनाया गिदिर बाथ्रा नङा। गायनाया सानसेनो गायखांगोन, नाथाय बेखौ फोथांनोबा नोङो 3 बोसोरहालागै मोजां जोथोन लायोबासो बियो मोजाङै देरगोन। बेखौ मोसौआ दिरुंजों फानगोन, बोरमा जागोन, बेखौ जोङो नोजोर होनांगोन। आरो जोङो नुबाय थांनाय समाव ग्रिन बड'लेण्ड मिशनजोंनो गोबां दंफां गायनाय नुदोंमोन। बिजिडिसिआव गुबुन लामा सामायाव जोङो बिफां गायनाय नुदोंमोन। नाथाय दिनैहाय बेफोरो गोथां अबस्थायाव जोङो नुवाखिसै। दा बेयो मोनसे मोजां थांखि जादों क्लाबफोरनो गायनो हरनाया। मानोना गामि क्लाबा गायोबा बेखौ बयबो नोजोर होनो हागोन। गामिनि सासे नङा सासे मानसियाथ' बे लामाजों थाबायगोन, लामा सेराव गायोबा। फोथाराव गायोबा बे फोथारावथ' मोसौ दै दौनो दोस्लायनो सासे नङा सासे मानसि फैगोन। दा बिसोरो जायखि नुवा मानो
बे जों गामिनि दंफां जों गामिनि गायनाय बेखौ जोथोन लानो थाखाय दिरुं फाननाय दंबा बोखारना होनांगोन, बेराया एसे जिबायबा बेखौ मोजां खालामना होनांगोन, बेरानि खुन्थिया लुंहेबायबा बेखौ सिदा खालामना होलांनांगोन। बेबायदि जोथोन लानानै जाहाथे जोङो बे जेसेबां बिफां गायदों बेखौ फोथांथारनायनि बिबानखौ जाहाथे लायो आङो खावलायबाय। बयबो सासे नङा सासे मानसियाथ' नुगोन, बेखायनो गामियाव गायनायनि गेजेरजों जोङो बिफांफोरखौ फोथांनो हायो आरो बयबो बिबान लालायोबा बेखौ जों मोजाङै फोथांनानै दोननो हागोन। गामिनि गेलेग्रा फोथाराव सोरगिदिं बिफां गायोबा गथ'फ्रा गेलेनो फैगोन, लाइमोनफ्रा बल जोनो फैगोन, बेवहाय बिफां सायाव दसे जिरायगोन, समायनाबो नुगोन, बे गोबां जोंनो मदद खालामगोन आरो। बेखायनो बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लानायनि थाखाय बेसरगाव जावलिया आफादनिसिम साबायखर बावबाय आरो क्लाबनि गासैबो बिबानगिरिफोरनिसिम बेसरगाव गामिनि रायजोफोरनिसिम खावलायबाय जाहाथे बे बिफांफोरखौ फोथांनानै दोननांगौनि थाखाय बयबो बिबान लालायगोन। बिफाङा राननो नागिरोबा बयबो गोसो जानानै दै होनांगोन। क्लाबखौल' लामा नायालासिनो क्लाबनि सेंग्राफ्रा गायदों मा खालामनानै थाखो बिफांखौ नायासै, बेबायदि दाय होलायालासिनो बयबो आं गायनाय जोंनि गामिनि बिफां बेखौ गोसोआव लानानै फोथांथारनो थाखाय जोङो खावलायबाय। आरो बे सोमखोर बड'लेण्ड मिसननि जि हाबाफारि बिफां गायनाय बेखौ गासैबो क्लाबफ्रा मावफुङोबा मोजां, होमबा जोङो ओनसोलाव मोजां जागोन, बारहावाया मोजाङै मोनगोन, दुंनायनिफ्राय रैखा मोनगोन। बेखौ खालामनो थाखाय आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ, साफ्रोमबो सुबुंखौ बिफां गायनो थाखाय खावलायबाय। नोंनि जोनोम सानाव जोंहा नुयो हाबानि एनिभार्सारि खालामो, मेरिज एनिभार्सारि, बेवहाय गिदिर गिदिर हटेलाव केक हानानै बायदिसिना रंजानानै लोंनानै जानानै रंजायो। जोंनि जोनोम सानाव बेदर फिसाजों रंजायो। दा जोनोम सानबाबो फांसे बिफां गायनाङो गथ'नि नामाव, जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै। लोगोसे नोंनि हाबानि सानावबो फांसे दंफां गायनांगोन। बेजों जुदि बयबो बिबान लालायो, मोनसे फोरबोजों लोब्बा लानानै जुदि बिफां गायो, होमबा जोङो बुहुमखौ जोङो थाजिमै मोननो हागोन आरो बेवहाय जोङो बयबो गोग्गो अक्सिजेन लानानै थांनानै थानो हागोन। आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय।